हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो गासैबो मोजां दङ। दा फाइनालि आंनि आखायाव गांसे नटिस मोनबावदों। नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम। आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनबा लाइक खालामगोन आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामगोन। दा सिगांनि भिडिअफोराव गुबुन नटिस होदोंमोन, दायो गुबुन नटिस सफैदों। नोंथांमोना भिडिअखौ नायलां। दा एडमिट कार्डआ डाउनलड खालामनो हामारसिगोन 17 आगस्ट आरो रिलिया जागोन फार्स्ट उइक सेप्तेम्बरनिफ्रायनो जामारसिगोन। आरो नोंथांमोना रेडि जादो। बेनिफ्राय फिल्ड सेलेक्ट खालामनायखौ नोंथांमोना नेक्स्टआव भिडिअ खालामगोन, थांनानै भिडिअ खालामना दिन्थिगोन जे फाइनालि सेलेक्ट खालाममारबायना खालाममाराखै, फिल्डखौ साफा खालामदोंना खालामाखै। आं नोंथांमोननो भिडिअ खालामना दिन्थिगोन उदालगुरिनिखौ। थ' नोंथांमोना रेडिल' जादो। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामगोन, कमेन्ट खालामगोन, गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामगोन। नाथाय 15 आगस्टनि दायो फिल्डखौ साफा खालामगासिनो दङ। दा बेनिफ्राय रिलिनिबो खालामखासिगोन। जेब्ला बेखौ स्टेजखौ बोखारगोन अब्लानो रिलिनिबो थाखाय बेखौनो दोनखासिगोन। थ' बेखायनो नोंथांमोना एक्साइटेड जादो भिडिअ नायनो। नेक्स्टआव आं भिडिअ खालामसै उदालगुरि फिल्डखौ। थ' नोंथांमोना नायबाय थानो हासिगोन। दा बेखायनो जों बेखौ नायनो सिगां जों थांग्रोनोसै अफिसियेल वेबसाइटआव SLPRBआव जे फाइनालि होमारदोंना होमाराखै नटिसखौ आं नोंथांमोननो दायो थांनानै देखायनोसै जे अफिसियेल वेबसाइटआव मानो दासिमबो होआखै। आं नोंथांमोन दायो थांनानै नायनोसो फैदो जोङो अफिसियेल वेबसाइटआव। दा नायदो लोगोफोर SLPRBआव दासिमबो होनाय जायाखै, दासिमबो पाब्लिश खालामाखै। दा मानि थाखाय होआखै बेखौ जों जेबो मिथिथ'वा। नाथाय दायो नटिसफ्रा गोसारगासिनो दङ, गोबां गोसारबाय आरो नोंथांमोनाबो नुगासिनो दङ। दा बेनिफ्राय बे नटिसआ रिलानो जामारगोन। मानोना गासिबो खोथाफ्रा बेरखांगासिनो दङ जे सेप्तेम्बर जानाय लोगो लोगोनो रिलिखौ लाफिनगोन होननानै। दा बेयावनो रोखा रोखा लिरनाय दङ आरो नोंथांमोना साइनखौबो नायनो हागोन सोर होदों। दा एडिसनेल DGPनि साइन दङमोन। दा नोंथांमोना बेखौ फेक साननाङा, बेयो रिलानो जागोन। दा बेखायनो जों नायनोसै गुबुन मोनसे नटिसबाव आंनि आखायाव सफैबावदों। थ' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। दा बेयाव बेबायदि मोनसे नटिस ओंखारबावदों लोगोफोर 10 आगस्टनि आपडेट। दा बेयाव नायदो नै। दा बेयाव बुंदों माखासे नै ओंखारखाबाय ABUB कनस्टेबल पस्टआ दङ। दा UBआव दङ 2391। बेनिफ्राय आरो ABआव दङ लोगोफोर 4271। दा बिनि बागै रिलिनि बागै होदों आरो बे नटिसखौ। आरो बिनि एडमिट कार्डआ डाउनलड खालामफिननो हासिगोन 17 आगस्टनिफ्राय। थ' नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों 17 आगस्टनिफ्राय बेखौ डाउनलड खालामनो हासिगोन आरो जाय डिस्ट्रिक्टआ थालांदोंमोन बिथांमोना होनो मोनसिगोन आरो। दा बेनिफ्राय एडमिट कार्ड डाउनलड खालामनायाव नोंथांमोना माबाफोर प्रब्लेम मोनोबा दा अफिसियेल हेल्पलाइन नाम्बार होनाय दङ ना। थ' नोंथांमोना सिगांनि अफिसियेल नटिफिकेसन नायोब्ला नैबे कन्टेक्ट नाम्बारा सेमानो दङ। दा बेखायनो बियो ट्रु जागोन, बियो फेक नङा। दा कन्टेक्ट नाम्बारा गासिबो एखेयानो, इमेल आइडियाबो गासिबो एखेयानो। नोंथांमोना बेयाव हेल्प खालामनानै लानो हागोन आरो कन्टेक्ट खालामनो हागोन एबा नोंथांमोना सोंहरनोबो हागोन। आं ट्राइ खालामगोन लोगोफोर, नैबे कन्टेक्ट नाम्बाराव हेल्पलाइन नाम्बाराव सोंहरनानै भिडिअ खालामनो आङो ट्राइ खालामगोन। आङो गाबोन खालामनो सानदों। जुदि कल रिसिभ खालामोबा आं नोंथांमोननो दिन्थिगोन गासैखौबो अफिसियेल प्रुफ आरो लोगोसे रेकर्डिं खालामगोन जे नंमारगौना नंमारा बे नटिसफ्रा। दा लोगोफोर बे नटिसखौ नायोब्ला जामारसिगोन होनना बुंदों। दा नोंथांमोना नुनो मोनदों। दा बे माखासे आपडेट फैदों आरो दा अफिसियेल मोनसे आपडेट, नाथाय SLPRBनियाव दाबो होआखै। दा बेखौ नायोब्ला जोङो SLPRBआवबो होसिगोन बादि मोनदों आरो रिलियाथ' जामारसिगोन फार्स्ट उइक सेप्तेम्बरनिफ्रायनो। दा बेखायनो नोंथांमोना रेडि जादो आरो गासैबो डिस्ट्रिक्टनि फैथ'वाखै। गासैबो डिस्ट्रिक्ट फैयोब्ला नोंथांमोना उनाव मोननो हागौ आरो खायसेया जोब्बायबो जानो हागौ गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टआ आरो खायसेया जाजेनाखैबो जानो हागौ। दा माखासे फैग्रोबाय आरो दा उदालगुरि फैबाय, जेनेबा चिरां फैबाय, ओरै शिबसागर, कार्बि आंलं बेबायदि फैदों। दा नोंथांमोना सिगांनि भिडिअ नुखाजोब्बाय। दा बेनिफ्राय जों हमनो हाबाय लोगोफोर रिलिया जामारसिगोन सेप्तेम्बरावनो। आरो आं ट्राइ खालामगोन कन्टेक्ट नाम्बाराव कल खालामनानै रायलायहरनो। जुदि रिसिभ खालामोबा आं नोंथांमोननो रेकर्डिंखौ दिन्थिगोन। स' लोगोफोर बेनोसैमोन। नोंथांमोना दानिया हानायसेबां भिडिअखौ सापर्ट खालामबानो जाबाय आरो साबस्क्राइब खालाम, शेयार खालामना हो आरो नोंथांमोना लाइक खालाम।